हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायलायबाय आसा खालामदों नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ लोगोफोर खिन्थु आंहा दासान्दि बिराद बेस्थ आरोना मा होननो जोंहानिया न'आ इसुंजों फाख्रि लुनाया ओंखारथ'वाखै आरोना ओमफ्रायहाय मा होनो दासान्दि हाजिरा आरो मिस्ट्रि लागासिनो आरोना ओमफ्रायहाय ओंखारागौ मानि आंहा बिराद बेस्थ आरोना आं भिडिअखौ रेगुलार होनो हायाबो जानो हागौ ओमफ्राय नोंथांमोननिखौबो नायनाया एसे खम जादों आंनिया थेवबाबो आङो हर टाइमाव नायगोन आरोना ओमफ्राय टाइम मोननाय खिनियाव दावगलारनि ओमफ्राय नै लोगोफोर माने इथा जाबना दोननायाव थावसि एम्फौआ मार बाहा लादोंमोन आरोना ओरैबायदि थाव एम्फौ माने बुथारबाबो बुथारख'नोनो हायाखै आरोना आङो 아르미가 파이반을 라이언이 거덕해. 아우 여기 쉬워. 가만히 저비 가나 있네. बिथिं गेलेनो मोनबानो सिखायो दा सोरखौबा नागिरनो हागोन नामा आलु एवखांबाय आरो ओमफ्रायहाय नैबेयो लकेल दाउजों आलु एखेयानो जा बरियानो खोदोर इसे दोननांगोन आरो उन्दुलै Wah. Oh, buat apa ya? Oh, baboy ini mo kan nuwi ko naman. Oh, ano yun? Ito sa usaw ni Simba. Ano kan taro? Saba. Nasaling grab lu kenaro? Igo. Yan sa sikishan ko numare. Hey, kola. Masa na so sikishan ko numare. Busli niya bijira khane ya, bay. Inge. Nere nai. 피하자 우리들. 아주
लादो जिरायदो सा लोंसै